जाला नांदेरनाय बहा थांनो ओंखारलायखो बेसर बिफांखौ सेस दानफायहैजोबनोसै आङो बेसर बारियाव केरासिन लुनानै अर सावहैजोबनोसै आं दासो लाजिनो रोंदों नों अमा राजा दासो गन्थङाव दै हाबदों बेसर बारियाव थांनायनि सिगां मानोथो सानाखैमोन सिख्ला लानानैलाय मा खि मोनजानो बेसर बारियाव हाबहैनांगौ नोंलाय हा लासिं सिं गामिनि मानसिफोरजों मिटिं खुंजालायनाय आरो नों बेसर बारियाव थांबावनोसो ओंखारदों आं बेसर बारियाव थांनो होननानै थाङाखैना बेसर बारियाव नों थांनो होननानै थाङाखै नोंनि आइथिङासो लांदों नङा होनबा बिदिनो होनजायो आइथिङासो थांदों दा आंलाय उफाय गैया आइथिं थांबाय नालाय आंबो थांफानांबाय नोमफा फोरोंखानाय नोंखौ नोमफा फोरोंखानाय बेफोरबायदि सिख्ला लानानै हाग्राबारि बेसर बारि हाबहैनो हा इसेबांथो सिख्ला लानानै बेरायनो गोसो जाथारदोंबालाय न'खराव हिनजावखौनो सासे लाबोनानै दोनफैदो आरो हा हाबाखौनो लादो आरो मा नांनायनि नाङिनि मानसिफोरजों बुग्लुंजानाय हा मिथिं खुंजालायनाय आइ बेसर बारियाव सिख्ला लानानै थांदों जानो हागौ आं थेवबो जेबो खालामहैयाखैलै मानो फोथायालै बिमा जानानै नोंनि बिमाखायनो फोथाया आं नोंखौ मिथिबाय नोंनि बिमाखायनोथ' मिथिजोबो आं नोंनि आखलखौ आइला बिदिसो होनबाय नों आयै हा आंखौ फोथायबावासो होनबाय आरो आं जेबो खालामहैयाखैलै आयै बेसर बारियाव आं जेबो खालामहैयाखै होनदों हा बेसर बारियाव जेबो खालामहैयाखैबालाय बे सिख्लाखौलाय लानानै मानो थांनायमोन नोंलाय बेसर बारियाव हा मानो थांनायमोन नों बेसर बारियाव थाखुमाहैदोंमोन आरो मानो थाखुमाहैनांगौ ओइ दंफांखौ गिनानै थाखुमाहैदोंमोन आङो दंफाङा जों सानैखौ खर' नालायबाय थानायखौ नुदोंमोन नालाय बै पार्कआव खर' नालायबाय थादोंमोन जोङो बे खर' नालायबाय थानायखौ दंफाङा होसोलांदोंमोन बेयावनो जों दंफांखौ गिनानै बेसर बारियाव हाबहैदोंमोन ओमफ्राय थफियानो साला बुलु बुला अफिसनि सेंग्राफ्रा बोरै नुहरसन खोथाय जोंखौ बेसर बारियाव हाबनायखौ जोंखौ बुना लानानै मिथिं खुङोबाय रायजोफोरनि सिगाङाव लासिं सिं दा गन्थं हानानै बिराद मोजां मोनथारबाय आरो गामिनि मानसिफोरजों मिथिं खुंजालायनाय हा इसेबांथ' थास' जाखांदोंबालाय बिहामजोफोरखौनो सासेसो लाबोनानै दोनफैदो नोंनि थाखायनो गामियाव ओंखारनो हाला आं हनै अमा राजानि बिमाया होननानैसो बुंजासै आं मोजांसो दा आयै आंनि थाखाय नोंहासो सिनायथि मोनदों आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा नै नों बयनिबो खाजालायनो बयनिबो खाजाखायनोथ' साजा मोनगासिनो जाबाय आयै जाबाय बांद्राय लाजि फोनांबाय थानांला बांद्राय लाजि फोनांबा आंबो लाजिनो ओंखारो थांनोसै आं आयौ माबायदि फिसा खांखो आङो माबायदि आयौ मारैथो इसेबां हिनजाव फाग्ला जाखो आंना फिसा हौवायालाय मा जाखोलै थफिराम मा सिन्था खालामबाय थाखो बे अमा राजा गेसाव फाजाखौ बुहोनो हामारासै गामिनि रायजो राजाफोरखौ आरो जोंबो बुनो मोनमारासै हाबाबो होनो हामारासै औलै आंबो जोंबायसो बेहासो बेसर बारियाव सिख्ला लालायनो थांदों बेनिफ्राय बुजानोबो मोनबावासैब्रा खाफाला बांद्राय मोजांलै अमा राजाना एबार नोजोर होबाय थानांगौलै अमा राजाखौ सोर सिख्लाजों गोसोथोलायदों सोर सिख्लाजों गोसोथोलायाखै नायबाय थानांगौलै हमनानै एबार थिगथि दोखो दोखो बुखागोन मालाय भाद्र मासनि सैमा बांग्राफोर आंखौ गोसोखांदों नामा मा होनदोंलै नों अमा राजा भाद्र मासनि सैमा बांग्रा दालाय नङा नोंसोरो भाद्र मासनि सैमा बांग्राफोर थेवबो नों बायदि नङाना नों बायदि बेसर बारियाव सिख्ला लानानै गुलु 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 जायाखैना आच्छा सिख्ला मोनबाथ' खालामगोन ना गुलु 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 नङा होमबा मालायखौसो इसेबां दा बुंब्रा नोंसोरो सैमा बांग्राफोर नोंसोरबो एखेसोब्रा भाद्र मासनि सैमाजों एखे नोंसोरो ओइ अमा राजा बारा बुंनो हालै जों रावबो सिख्लाखौ एदावा मिथिबाय सेंग्रा सिख्लाफ्रा समाजनि गुबुंले खामानि मावग्राखौसो होबथाग्रा जों ओइ बुरबकफोर थाइसे थाखानि दादागिरिफोर खोनासं समाजनि गुबुंलेखौ सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनायफोरासो खालामबाय होमबा हा बिसोरसो समाजखौ गुबुंले खालामबाय समाजनि गुबुंलेखौ सोर खालामो मिथिबाय गोजौआव थाग्रा मानसिफ्रासो मासि गोजौआव जिरायग्राफ्रासो समाजखौ गुबुंले खालामगासिनो सेंग्रा सिख्लाफ्रा नङा गोसोथोलायनायफ्रा नङा गोसो थोलायनायाथ' रमिअ जुलियाटआबो गोसो थोलायदोंमोन नाथाय बिसोरो बुहुमखौ गुबुंले खालामाखै दान्ति बिएट्रिसआबो मोजां मोनदोंमोन नाथाय बिसोरो समाजखौ गुबुंले खालामाखै लेला मजनुआबो मोजां मोननानै गावसोरनि जिउ बावदोंमोन नाथाय बिसोरो मोजां मोननानै समाजखौ गुबुंले खालामाखै गुबुंले खालामदों बै गोजौ थाखोनि मानसिफोरासै आरो नोंसोर बायदि सैमा बांग्राफ्रा भाद्र मासनि सैमा बांग्राफ्रा बै गोजौ थाखोनि मानसिफोरजोंनो लोगो जानानै हा जोंफोरबायदिखौ गाग्लोबनो नागिरग्राया थाइसे थाखानि दादागिरिफ्रा थाइसे थाखा मोनजाबाय होनबानो खिथु खारफानानै दादागिरि देखायसिगोन आरो ओइ अमा राजा मा एसे बारा बुंखोब्रा बारा बुंथारदों जानो दासो जागायदों आं साला सुवारफोर बेसर बारियाव आं जेबोखौनो खालामाखैमोन हा खुदुंबाबो बेलेग खोथामोन हा माबा मोनसे खालामदोंबाबो बुजागौमोन आङो जेबो खालामालासिनो नोंसोर आंखौ रायजोफोरनि सिगाङाव लांनानै बुदों हा लासिं खालामदों नोंसोर साथामखौबो गाराब्रा आङो नोंखौलाय बेसर बारियाव सिख्ला लानानै थांनो सोर खोन्थादोंमोन आरो जों बोरै फोथायनो बेसर बारियाव नों जे सिख्लाखौ जेबो खालामाखै होनना मा फोरमान दं नोंसोरनावलाय देलाय आं बेसर बारियाव सिख्लाखौ मा खालामनायनि मा फोरमान दं दे बुं जोंनाव भिडिअ दंब्रा नोंसोर सानैया बेसर बारियाव थाखुमानाया ओइ लरगफोर नोंसोर भिडिअल'सो दङ दा बे भिडिअ जेबो खालामनो थाखायथ' जेबो गैयाना भाइराल खालामगोन जोङो दाबो सम दङ जोंनि आइटेंखौ सोलाफै अब्लासो नोंनि भिडिअखौ दामगोन जों थुब्राम थुखा थुइ नोंनि खुगानिफ्राय सना गदों होननानै बुंबाबो लाथ्रा सोलाथारालां ओइ अमा राजा बारा जाबाय दै बुंबा बारा बुंनाय बायदि नुयो नोंसोरो हा बुलु बुला अफिसाव आदार गैगोना गैलालै थां
आदार गैयैखाय मा बाहेरायाव रोना फैदों नामा नोंसोरो सेंग्रा सिख्ला बेरायखुमानाय बेरायनाय बेफोरखौ नागिर बुनो हा इया होदोलै बेखौ होदों मासे दादागिरिलै बियो फैलाय आंनि खाथियाव फैलाय नैबे सिख्लाजों नोंसोरखौ दानस'वाबा आं सिख्लाखौ जेबो खालामागारानो नोंसोर आंखौ नंखाय दायफाव फान्दायना गामिनि मानसिफोरजों मिटिं खुंहोलायदों आरो थफिराम नोंथ' गाइखेरजों दुगैनाय मानसि नङाब्रा नोंबो गावखौनो थुलुंसि दैजों गाइखेरजों दुगैनाय गोथार सानदों नामाब्रा नोंलाय हा फाथो बारियाव बस्ता लालायना थांग्रा सोरमोनब्रा दाखालि हा दे सेंग्रा मानसि जेबो नङा होननानैसो हगारदों आं नोंखौ आरो नों आंखौ बेसोर बारियाव थाखुमानानै थांखौनो इसिबां हांगामा खालामदों नों आंखौ भिडिअ भाइराल खालामगोन होनदोंना खालामब्रा भाइराल जाबासो फेमास जायो मा हिन्जाव मानसियाल' फेमास जानांगौ नामा भाइराल जानानै जोंफोर हौवा मानसियाबो फेमास जानांगौ दे खालाम भाइराल खालामलै फेमास जानायनि एसे दे ओइ थफिराम बस मानसिया बोरैबासो जाबायलै नांबाय थालालै बेजों थ' थांसै ओइ अमाराजा बेबाराव हगारबाय नोंखौ नेक्स्ट टाइम जुदि सोरबा सिख्लाजों गुलु गुलु नुबावबा गारालै आइला दमसोनानै दोनबावदों नोंसोरनि बिनानावखौनो गोसो थोग्लुंजोबगोन एबारनिफ्राय मिन्थिबायना एबारनिफ्राय मा बेसर बारि नोलो बारि नारा बारि लानानै थांजोबगोन आं नोंसोरनि बिनानावफोरखौ अमाराजा हा सोमस्रि नोंलाय मा मोनफैलायखो बेवलाय ओइ अमाराजा बेफोरखौ मा खोनादों आङो नोंलाय माथो बेसर बारियाव सोरबा सिख्लाखौ लानानै थांदोंनो आंखौलाय माथो दिनैसिमबो नों बेसर बारियाव फट' साफायनोबो लांफेराखै मालाय सिख्लाखौलाय मानो लांनाय नोंलाय दाद बिदि जेबो नङालै खोनानाय बाथ्राया गासिबो सैथो जाजोबालै जाम्बि दासो जासिगोन दा काहानिया फै जिरायना नायनोसै जोङो अमाराजा खोनानाय बाथ्राया नंगौबो जायो मिन्थिबाय नों बेखौ बुंनो हागोन नामा नों सिख्लानि थाखायनो मिटिं खुंजायाखै होननानै हो गामिनि रायजोफोरजों हमजायाखै होननानै हे जाम्बि थांनाय खोथाफोरखौ मानो बुरखांफिनोब्रा बेफोर ओरैनो उरा बाथ'दोसोलै बादो बेफोरखौ अमाराजा नों बेसर बारि सिख्ला लालायना थांथारदों आरोना मा खालामहैयामोन नों बेसर बारियाव औ साब्बास सोमसै साब्बास दासो जादों दा बिदिनो सों जोंबो बेसर बारियाव मा खालामदों होननानै सोंबा मोजाङै खिन्थायाखै बे अमाराजाया सों बेनावनो सों बुं अमाराजा बे सिख्लाया सोरमोन आरो बेसर बारियावलाय मानो थांनायमोन नोंसोरो ओइ जाम्बि गाबखौ खान्दुरि खिनो ओंखारदोंमोनलै खिनो ओंखारनायखाय एसे हाबैदोंमोन बेसर बारियाव अब्लालाय सिख्लायालाय मानो दंफायोमोन नोंजोंलाय नों खिनायावलाय बेबो खिनो ओंखारदोंमोन आरोलै खिबानो एसेबां खाथि खाथि खियो आरो एसेबां खाथि खाथि खियो आरो मोनामनायाव फोथायथारा नामाब्रा सामस्रि फोथायथारा नामाब्रा आं जेबो खालामाखैलै ओरैनो जास्ट बेसर बारियाव बेसरखौ नायहैथावथावसो दसे जिरायदोंमोनलै जों सानैबो गारिनिफ्राय ओंखार मानसिया स्कुटिनिफ्राय ओंखारलाय मालाय जाम्बि मानसिफोरनि सिगाङावनो खुदुम नागिरबाय नामाब्रा थोद हामालै थैज'लै सोमस्रि थैज' आंखौ सोबाबाय नों सोमस्रि हा नैबे अमाराजाखौ नांला आंनो अमाराजा नोंखौ सोर हिन्जावखौ लाहैयो लाहैबानो जाबाय सोर हिन्जावजों बेसर बारियाव थाङो फाथो बारियाव थाङो गय बारियाव थाङो थांबानो जाबाय नोङो होद सोमस्रि नों साननाय बायदि जेबो जायाखैलै सोमस्रि मा गलल' हा मा गलल' नायबाय थागोन नोंसोर आंखौ हा मा नुदों मा जादों मिनिदों नोंसोरो मिनिदों आंखौ साब्रै साबा गोसथोनायनि साजाखौ मोनबाय दा दिनै हा हिन्जावजों बुनानै खारजाबाय दा मोननांगौलै फंसे आरो होबावनोबो हामगौमोनलै नोंसोरनि थाखायनो जाजोबदों ना हा नोंसोरनि थाखायनो दिनै आंनि गार्लफ्रेन्डआ आंखौ ब्रेकआप होनानै थांबाय नोंसोर साथामखौ गाराब्रा आङो बेसर बारिखौसो दानस्रांनो होननानै फैदोंमोन दा नोंसोर साथामखौ होनोसैलां जय मा कालिनि होद मासे गिदिर जाखोब्रा गाराब्रा नोंसोर साथामखौ गारा आङो खारदोंलै खारदों दासो खारदोंना नोंसोर बेटाफोर खिथ' खि लानानै नेक्स्ट टाइम लोगो मोनबावबा गारालै नोंसोरखौ नंखाय दाय साजायनानै आंखौ मिथिं खुंलायदोंना बिसोरो आंखौ बेसर बारियाव सिख्लाजों एदावहैलायदों सानदोंना नोंसोरो दे बेनि नेक्स्ट खोन्दोखौ नेक्स्ट एपिसोडाव होनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनानै दाबाव दै आइ लाभ इउ गासिखौबो मोजां जा गाज्रि जा गासिखौबो आइ लाभ इउ